Hello friends, welcome back to my another vlog. Assalamualaikum guys, moजाङैनो dong लोगोफोर दिनै लाबलायबाय गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेल नायना मिथिखादों जानांगौ मा रखम जानो थांगासिनो दं दिनैनि भिडिअआ नै लोगोफोर आं लोगोआव माला नुदोंना फानदो एन्जरनि सिगाराव फैलायबाय सानो थाखाय नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला माबोरै मा जायो दिनैनि भिडिअआ बबेयाव सानो हायो बबेयाव मा खालामनो हायो नायदो नै बिथिंजाय बिबो दोङो लोगोफोर लोगोफोर माने दुब्लियावथ' माइफोरा गैलानो बेनिखायनो दुब्लियाव सानोथ' हाया माने दैमा साखांनो दैमा सेर सेर सानायदो आरोना लोगोफोर नै हाग्राबारियाव नागिरगासिनो बिथिंजाय गासैबो हाग्रा लोगोफोर नै नागिरगासिनो लोगोफोर मोनसे बुस्थु खोन्थिनो नोंथांमोननो आं र'दे लोगोफोर नै बेसादखौ जायोना जाया नायलाय लोगोफोर नै बे फिथाइखौ जायोना जाया लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय बिराद साफा साफा दोङो लोगोफोर नै लोगोफोर मा फिथाइ बेयो कमेन्टआव खोन्थाहर बिलाइआ नै लोगोफोर बिदिनो खुरनानै राय बिफांखौ जानानै दोनबाय थायो आरोना एन्जरफोरा बेफोरावनो दोङो आरो एन्जरा गोबां दोङो मेरला एन्जर दोङो मोनसे सानोसै दानिया खानानै लाबोदोंमोन दिहुननोसै नै लोगोफोर बे गाराया गब्लङा बिनिफ्राय नै बेयाव साबाय मोनसे नै बिथिंजाय सागासिनो खासेया आरो बैथिंजाय गंसे साबाय नै बेयाव दंबावो फान्दुफोरा नै बेहाय मोनसे साखांबाय दानिया थांलायनोसै मोनसे साइडथिंजाय सेन्देला थाबोलायबाय मिथिबा नै हाग्राबारि लोगोफोर नागिरगासिनो लोगोफोर नागिरगासिनो एन्जर लामा मोनाखैयानो नैथिंबो लोगोफोर गंबा साबाय बेखिनियाव ओरै बिखि गिदिं बैथिंबो साबाय बैथिंबो साबाय बेयाव गंबा साबाय आरोना बेयाव गंबा साबाय ओमफ्राय दा बेखिनि दंबावो टटेल 13मोन दा साबावनोसै मेंबायलै लोगोफोर नै जबाय दोङो बिफां मुरायाव दसे नै बिथिंजाय आरो दैमा नै लोगोफोर दैमा गैया लोगोफोर नागिरनानै मोनला बेखिनिखौ सानो थाखाय जायगा नागिरगासिनो नै बिथिंजाय हाग्राबारि नागिरगासिनो आरोना नै बिथिंजायबो नागिरगासिनो गुबुन मोनसे जायगायाव थांनांसिगोन लोगोफोर एबार औवाबारि गिदिंगासिनो लोगोफोर एकदमबारे नै औवाफोरा नै इथिंबो गिदिंगासिनो आरोना उपाय गैया एन्जरनि थाखाय औवाव फान्दो थाबबाय नैखौ नायद' एन्जर साफायनाय खाथियावनो लोगोफोर नै दैमा दोङो नै दैमा आरोना नै दैमा फार सादो बे फारसेखि साबाय दोङो आरो गाबोन बै फारसेखि सासिगोन आरोना सानसै गासिनो लोगोफोर नै दैमा हाबसिनो नै
फाइनालि लोगोफोर सायै फान्दा गंथामल'सै नै नोंथांमोना नुदोंआनो दाथ' सानो गोनां जायगायानो गैला लोगोफोर मायाव सानो मायाव मानो जाजोब्बाय बाखि 10-10तासो थांबाय बेलेगाव आरो गंथाम सानो फैदो आरो ना बेलेग जायगायाव नागिरगासिनो नै लोगोफोर दैमायाव दिप रखम खुरखालांबाय ना लोगोफोर नाय नै बियो गुबुन साइडनि आरो बियो जोंनि साइडनि So guys, नै बिथिंजाय बे लास्ट फान्दो नै बिथिंबो मोनसे नोंथांमोना नुवाखै दिरुङा खायमा नालाय नै बिथिं मोनसे थांनोसै थखनखौ लानोसै नै गाबोनो फुङावनो फैनोसै आरो नायलांदो मा रखम जायो नायलांबाय थादो र' लोगोफोर मोनायावनो लोगोफोर फान्दोखौ साखांबाय दानिया थांनोसै न'आव गाखोना लाबाय गाखोदो पजिसनाव थांसै स' लोगोफोर एन्जर साना फैखांनानै माने भिडिअ खालामनो सोलाबासै आरो ना फ्रेस जानानै थाबाय दसे बेनिफ्राय दा ओंखाम जानोसै लोगोफोर नायलांबाय थादो ओंखामजों मा दोङो नायनि र' लोगोफोर ओंखामजों जानोसै लोगोफोरनो एन्जर बेदर आरो दालियाव ना दोङो लोगोफोर गोथाव जादों मर्निं गाइस सफैलायबाय फान्दो नायनो थाखाय नै बिथिंजाय स्रां जागासिनो खोमसि नायनोसै फान्दोखौ नायलांबाय थादो मर्निं थान्दा गाइस फान्दोखौ नायखांबाय र' नायखांनायालाय दा फाइनेल रिजाल्टखौ दसे उनाव होबाय दङ र' बेसे मोनखो बेसे माखो बेसे मा जाखो होबाय दङ दसे उनाव नायबाय था र' लोगोफोर स्रां जाबायानो हैनो लोगोफोर नै एन्जरा मानै मोनबाय दा खावनोसै आरो ना लोगोफोर मात्र मानै नांदो इमान खस्थ' खालामनानै दै नै खावनोसै लोगोफोर र' खावगासिनो एन्जरा गेदेरानो खिन्थु केमेरायावहाय फिसा नुयोना आधा किल' जागोन मासेयाव आरो दाउबो गाबगासिनो जोंहा नै वाव रेहे जोंलाय देवले लोगोफोर स्रायनो गोदा होनोसै दानिया नै साफा खालामनानै गोदानोसै साफा खालामजोब्बाय नै बिखा खर' लेनजाय उदै नै गोदानोसै नै नायदो लोगोफोर